যিখিনি বিটিআৰ চুক্তি হোৱাৰ আগত অৰ্থাৎ 2003 আগত যিসকল খিলঞ্জীয়া লোক আছে, যিয়ে জাতি ধৰ্ম জনগোষ্ঠী নহওক কিয়, ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত যিসকলে মাটি পাব যোগ্য তেওঁলোকক মাটি দিয়া উচিত। এই ক্ষেত্ৰত বিটিআৰ কৰ্তৃপক্ষই ব্যৱস্থা হাতত লৈছে। কিন্তু আমি জানো যে 6 শিডিউল গঠন হোৱাৰ পিছত অহা মানুহে ইয়াত মাটিৰ অধিকাৰ নাপায়। 6 শিডিউল গঠন হোৱাৰ আগৰ মানুহে নিশ্চিতভাৱে মাটিৰ অধিকাৰ ইয়াত পোৱা উচিত। फार्स्टआवनो गिबि मन्थ्रिया जा बाथ्रा बुंदों जे 2003 नि सिगाङाव जायनोखि दंफैखायो बिसोरनो नन ट्राइबेल नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिनो हा होगोन होननाय बाथ्राखौ आं निन्दा खालामो, प्रटेस्ट खालामो स्ट्रंलि आरो बेखौ आं अपोज खालामो। आरो लोगोसे आं गासैबो बर' फिसाफोरखौ जयैनो बे हेमन्त बिश्व शर्मानि जायनोखि बुंनाय बे बुंनाय नङा, बेनि जायनोखि मावनो नागिरनाय बेखौ जों बयबो अपोज खालामनांगौ, आपत्ति खालामनांगौ। दा 2003 आव जायनोखि बिटिसि एकर्ड जाबाय, बिनि सिगां जायफोर दंफायो दा बे बिटिसि एकर्डआवबो क्लियार लिरना होनाय जादों जाय जाबाय एलिजिबोल मानसिफ्राल' बे जायगायाव थानो मोनगोन आरोखि बिटिसि एकर्ड जानायसिम समसिम ओरै होनदों। एलिजिबोल मानसिया सोर जाय आरो बेखौ जोङो बुङोब्ला बे जायनोखि ट्राइबेल बेल्ट ब्लक दानायाव जायफोरखौ प्रटेक्टेड क्लासाव सोनाय जादों आरोखि, जेनेबा माने एसटि हिल्स, एसटि फ्लेन्स, ओमफ्राय एससि नेपालि ग्रेजुवेट्स बिसोरखौल' बुंनाय जाहरदों आरोखि। बिसोरल' हा हु बायनो मोनगोन, बिसोर प्रटेक्टेड क्लास, बिसोरल' बे जायगायाव हानि अधिकार मोनगोन, बे बाथ्राखौ बुंनाय जादों बिटिआर सुक्ति दफा बादिब्ला। दा बे आरो बेबो बे जायनोखि प्रटेक्टेड क्लास मानसिफोर बिसोर गावसोरनि गेजेराव बायलायगोन। दा बे आरोखि। दा खिन्थु नैबे दानिखि हेमन्त बिश्व शर्मानि बुंनाय राव जे टटेल गासिबो माने नन प्रटेक्टेड क्लासनि बाथ्रा गैया, प्रटेक्टेड क्लासनि बाथ्रा गैया, गासिबो हा मोनजोबगोन होननाय बाथ्राया जे जोंनि बर'फोरखौ सेस खालामगोन, बर'आ जि जोबगोन। हाया जोंनि अधिकार, जोंनि जिउ, बे हाया जोंनि भबिष्यत। बे भबिष्यतखौनो दिनै जुदि हेमन्त बिश्व शर्माया मालायनो जुदि रानना होनो नागिरोब्ला नन ट्राइबेल मानसिफोरनो, जोंनि हाया नन ट्राइबेलनि आखायाव थांजोबगोन गासिबो। जोङो हानि बिगोमा जानानै हानि जोङो माने गलाम जानांगोन। जोङो हानि थाखाय गोदाव सोराव जोङो आन्दायबायनांगोन। दिनै जोंनि 95% बर'फ्रा हानि सायाव निर्भर खालामो। दा गथिखे जोंनि हाखौ जुदि मालायनो होनाय जायोब्ला जोङो बर'फ्रा भिखारि जानांगोन आरोखि, हानि भिखारि जानांगोन। बेनिखायनो जोङो स्ट्रंलि अपोज खालामो, जों बेखौ मानिनो हाया। दा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुन हारिफ्रा नन प्रटेक्टेड क्लास मानसिफ्रा हा बायनो हाया। आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक जानायनि उनाव, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि उनाव जायनोखि माने बिटिसि सुक्ति जाबाय, बे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ लानानैथ' बिटिसि सुक्ति जादों। ट्राइबेल बेल्ट ब्लक, ट्राइबेल साबप्लेन बे एरियाखौ लानानैथ' बिटिसि सुक्ति जादों। दा गथिखे ट्राइबेल बेल्ट ब्लक थानायनि उनावबो बे 6 शिडिउल एरियायाव इसेबां माने बेल्ट ब्लक नङि एरिया, बेल्ट ब्लक नङि एरियाफ्राबो गासिबो माने ट्राइबेलनि माने खुंथायनि आन्दाराव बे गोलैयो आरोखि। बेल्ट ब्लक एरियानि बाथ्राल' नङा, बे ट्राइबेलनि खुंथायनि आन्दाराव गोलैनाय, 6 शिडिउलनि आन्दाराव गोलैनाय बे एरियाफ्राव इसेबां माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोरो हा बायनो मोना। अनलि ट्राइबेल बेल्टल' बाथ्रा नङा, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरायावबो जायफ्रानाखि 6 शिडिउल एरियायाव थानाय हाफोर, बे हाफ्राव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर, नन ट्राइबेल मानसिफ्रा हा बायनो मोना। बे आयेनाव गैया, बे 6 शिडिउलनि प्रभिजनाव गैया। बिसोर जुदि सोरबा 6 शिडिउल गठन जानायनिफ्राय 2003 आव जायनोखि बिटिसि गठन जाबाय, बे गठन जानायनि सिगांनिफ्राय बिसोर दंखायोब्ला, सोरबा बे जायगायाव दंखायोब्ला बिसोर गावसोरनो गाव बायनो हागोन, बिसोरो गावजों गाव फानलाय हागोन। खिन्थु ट्राइबेलनि हाखौ बिसोरो बायनोबो मोना, फाननोबो मोना। बिसोर जोंनि हायाव बिसोर अधिकारानो गैया। बाथ्रा बे। आरो जों ट्राइबेल बेल्ट ब्लक जायनोखि दादों, ट्राइबेल बेल्ट ब्लक दानाय समनिफ्राय खुन ट्राइबेल ब्लकआ 1947 आव दादों। 1947 नि 5 डिसेम्बर बेनिफ्राय माने ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ दानाय जादों। बे 1947 नि 5 डिसेम्बरनिफ्राय जेसेबां माने ट्राइबेल नङि मानसिफोर दं, नन प्रटेक्टेड क्लास मानसि दं, बिसोर बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा बायनो हाया। बिसोर प्रटेक्टेड क्लास मोना, बिसोरनो माबाया हाया, बिसोरनाव हाया ट्रेन्सफार जाया। बिसोरो हाखौ बायनो मोना, फाननो मोना, बिसोर बे अधिकारा गैया। बेखौ होखारालासिनो हानि मोनथाय होनायनिसो बाथ्रा बुंबाय गिबि मन्थ्रिया। बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? दा बेल्ट ब्लकनिफ्राय जायफोर नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर, ट्राइबेल नङि मानसिफोर, बिसोर बिराद एनफर्स खालामनानै थानायफोर दङ। बेफोरखौ होखारनांगौसो, जोंनिफ्राय होखारनांगौ, बिसोर दोननाय बाथ्रा गैया। खिन्थु जाय एनक्रचारफोरा जोंनि हाखौ सेनानै लाबाय, बिसोर होखाराबालानो दिनै जे बे जायगायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जे ट्राइबेल नङि मानसिफोर हा होनो नागिरदों, बे एखेबारे निन्दा खालामथावथाव। जों बेखौ
गनाय हाया जों बेखौ माब्लाबाबो जों बेखौ मानि हाया दा होखारनायसो जों दाबि खालामो होखारनांगौसो दा दिनै जोंनि हिसाब खालामनायाव जों नुदों जों आरटिआइ खालामनानै जा रेकर्ड मोनदों जे ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव गासै बिटिसिआव आरोखि ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव 3,49,500 बिगा हाया दिनै नन ट्राइबेलनि दखलाव दङ इलिगेल भाबै माने आवग्रिना लादों बे इलिगेल भाबै आवग्रिना लानाय नन ट्राइबेल मानसिफोर नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोर होखारनांगौसो जों बिसोरखौसो होखारनांगौ होननानै दाबि खालामो आरो बेखौ होखारनो नागिरै दिनै मानो गोदानै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नन ट्राइबेल मानसिखौ दोनफैनाय मा बाथ्रा बेलाय जों बेखौ बोरै गनायनांगौ जोंथ' बेखौ गनाय हाया आरो दिनै माने जों दाबि खालामनाया ओरैनो दाबि खालामनाय नङा दिनै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदियाबो 2014आवनो बे अफिसियेल लेटार हरदों आसाम सरकारनो जे जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोरखौ एज पार ल होखारनांगौ होननानै माने बिथोन हरदों दा दिनै बेखौ आसाम सरकारा मावफुंनांगौसो बे बिथोनखौ मावफुंनांगौ मावफुङाखै आरो बिनि बादैबो जोंहा नै बावैसो 2019आव गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे अर्डार होबाय जे माने जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै दं ट्राइबेलनि हा सेनानै दं बिसोरखौ होखारनांगौ होननानै बेबायदि अर्डार थासेयावबो दिनै आसाम सरकारा मानो होखाराखै बाथ्राया बेसो जादों दिनै कुइसना बेसो दिनै होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामो जेसेबां बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दङ बेखौ एज पार ल दिनै आरो हाइकर्टनि अर्डारखौ मानिनानै होखारनांगौ आरो भारतनि प्राइम मिनिस्टारनि अर्डार जारि हरदों बेखौ मानिनानै होखारनांगौ जों बेखौसो दाबि खालामो बेयाव गोदानै दोनफिननायखौ जों खुनु मानि हाया आरो सोरबा माने बेल्ट ब्लकआव जुदि सोरबा माने थानो मोनै मानसिखौ सोनो नागिरदोंब्ला जों बेखौ माने होबथागोन आरो जों गोख्रोङैनो बेखौ माने जुजिगोन जों होबथानो थाखाय माने सोंखारिनायल' खोथा नङा जोङो आन्दलनबो खालामनांगोन जोङो ज' बयबो बिटिसिनि सरकारखौ जों माने अफस खालामनांगोन दा दिनै बिटिसि सरकारा जोंनि सरकार बर'नि थैजों दाजानाय बिटिसि बर'फ्रा रायजो नांगौ होननानै गिलु बालु आन्दलन खालामबाय बे आन्दलन खालामनायनि बिजाउन हिसाबै जों बिटिसि मोनबाय दा बिटिसि खुंगिरि जानानै बिटिसिनि सासनाव थानानै जुदि जोंनि बिटिसिनि खुंगिरिफ्रा जुदि जोंनि हा हुखौ जुदि सरकारनो हरोब्ला आसाम सरकारनो हरोब्ला बा बे हा हुआव जुदि नन ट्राइबेलफ्रा जुदि माने हानि मोन्थाय जुदि मोनोब्ला जों बेखौ बोरै सिरि थानो बेखौथ' सिरि थानाया आरो जों बेखौ स्ट्रंलि अफस खालामनांगोन अधिकार गैया बिसोरहा दिनै बे अधिकार गैयि माने जोंनि नेताफ्रा दिनै नङै खामानि मावनो नागिरदों जोंनि मोन्थायखौ दिनै खोमानो नागिरदों जों बेखौ बोरै सिरि थानो हाया जों बेखौ जेरैबाबो जोङो गोख्रोङै जों बादा होनांगोन आथिखालनि बिटिआर सोरखारा खोब माने समान मोनथाय सब जाथि जनगोष्ठीया समान मोनथाय मोनगोन बिटिसिआव होननानै बुंबोबाय थानाय नुदों बाथ्राथ' बेनो जाबाय दा साननांगौआ जे जोङो बुंनो थाङोब्ला बर'फ्रा आसामाव जोङो सम अधिकार मोनाखिसै सम अधिकारल' खोथा नङा जोंहा मिनिमाम जों माने मोननांगौ मोन्थायफोर दंमोन जों आसामाव जों मोनाखै जोंखौ आसाम सरकारा जोंखौ गोदोनिफ्रायनो जोंखौ फिसा बाथुल बादि बिमा बाथुलनि फिसाफोरबायदि जोंखौ बेबहार खालामबोदों नासयबोदों नाख्रेबबोदों जोंखौ ट्राइबेल जनजाति मैथाव जाथि होनना मुगैबोदों जोंनो मोननांगौ जिनिसखौ जोंनो होबाखै अथ'स जों आसामनि थागिबि फिसा बे हानिनो जोङो माने खुंगिरि फिसा जोंनि रायजो जोंनि राजाफ्रा बे जायगायाव रायजो खुंलांदों जोंनि आबौमोनहा बे जायगायावनो ग्रोम रायजो जालांदों खिन्थु जोंनो जेबो अधिकार जोंनो आसाम सरकारा जोंनो होआखै लेखा फरायनायनि सुजुग होदों ना साख्रि बाख्रियाव जोंनो मोनसे मोजां सुजुग होदों ना जोंनि रावखौ फेहेरनायनि सुजुग होदों जेबो जोंनो होआखै हा हुनि अधिकार जोंनो जेबो होआखै जोंनि हा हुखौ बिसोर लांफिनजोबदों साख्रि बाख्रियाव जोंनि जारि मोननांगौ दंमोन बेखौ मालायनो होदों जोंहा रोंगौथि दंब्लाबो जोंनो होआखै दा बे खेथ्रआव जों आलादा बड'लेण्ड रायजो बिबाय आलादा बड'लेण्ड रायजो बिनानै जोंनो खुंथाय जोंनो हरबाय जोंनो बिटिसि हरबाय बे बिटिसिया जोंनि अधिकारनिसो बाथ्रा बियो ट्राइबेलफोरनि प्रटेक्सननि थाखायसो बर'फोरनि प्रटेक्सननि थाखायसो बिटिसिखौ हरनाय जादों बे बिटिसिया जोंनिसो फुल माने प्रटेक्सननि थाखायसो बिटिसि बियो बे बिटिसिआव जोंनि प्रटेक्सननिसो बाथ्रा दं बे बिटिसिआव गुबुन हारिनो सम अधिकार होननाय बाथ्रा गैया दा प्रमद बर'मोनहा जे बाथ्रा बुंदों सम अधिकार सम बिकास होनना बुंदों बिसोरो एखेबारे गोदाव सोराव बानसि बिसोरो जेबो गियान गैया बिसोर नलेजआनो बिसोर गैया सोरजों सम अधिकार सोरजों सम बिकास जानोफालाय जोंजोंथ' सम अधिकार रावबो होनो हाया जोंहा ट्राइबेलनि जा बेसम खथा दं दिनै जोंहा बिटिसिआव जोंहा दिनै माने गासै 40 माने सिट्सनि गेजेराव 36 दं जों बेखौ सम अधिकार होननानै जों बिसोरनो रानना होनोसै नामा दिनै साख्रि बाख्रिनि खोथा दं जोंहा दिनै बिटिसिआव साख्रि बाख्रियाव जोङो जोंनिसो अधिकार बे 6 सिडुलाव जों इसेबां खिलाया जों 70% 80% जों लानो हागौ
ट्राइबेल माने 6 सिडिउला जों ट्राइबेलनि थाखायसो नालाय दा बेयाव जुदि जों सम अधिकार होननानै जुदि बे साख्रि बाख्रियावबो जों बिसोर समान जुदि जों रानना लायोब्ला जों मा मोननो बिदालाय जोंथ' मोननायसो नङा जोंहाथ' जेबो थानाय नङा मानोना जनसंख्याखौ नायोब्ला जोङो जोंनि 6 सिडिउल एरियायावबो जोंनि जनसंख्या खम बिसोरनिफ्राय खम बिसोर बांसिन मोनगोन जनसंख्याखौ नायोब्ला दा बे माने जोंनो बे सम अधिकार सम बिकास होननाय रावानो जाया जोंखौ जों माने बिकास खालामना लाथों जोंखौ माने मा होनो अधिकारखौ जोंनो खालामना लाथों होननानै जोंनि 6 सिडिउलनि जेरैखि जोंनो गोहो हरदों दा बे गोहो बादियै जोङो जोंनि अधिकारखौसो जों मावफुंना लागोन बेवहाय जों मालायनि सम अधिकारनि बाथ्राखौ जों मानो बुंबालाय आरो बेवहाय जों माने सम बिकास बाथ्रा बोरै फैनांगौ जा जोंनि बिकास जोंनि राव हारिमु जौगानाय जा बाथ्रा दं जोंनि शिक्षा दिक्षानि जौगानाय बाथ्रा दं बेखौ जों मावलांगोन जोंनिसो बाथ्रा बियो बेवहाय माने सम बिकास मालाय राव हारिमु जौगानाय बाथ्राखौ जों माने सिन्था खालामबाय बे बिसोरनि बाथ्रा बियो जा जोंनि बाथ्राखौ जों सिन्था खालामगोन बे सम बिकास सम अधिकारनि खुनु बाथ्रानो फैया आरो 6 सिडिउलाव खुनु सम अधिकार सम बिकासनि बाथ्रा बेयाव माने बाथ्रा फैया आरो बेखौ जों बुंनो नाङा आरो प्रमद बर'आ जेखौ बुंगासिनो दं बे जेबो रोङा बे जेबो मिथिया बे 6 सिडिउलाव सम अधिकार फैया सम बिकास गैया बेखौ मिथिखायो बे बुंगासिनो दं बे